যত খাপাংলে তাকুকতে বুকুক সংনো চবানি চিবাই tabuk je chobani chibai ya farmani bwskango chwng je choba khainani nang tongmani choba wngkha kwthang tongnani choba chwng tabuk sengsaro kwthang tongnani hingkangkhe puilao chini sak baithang जों orno shape wngnan nangnai second wave je corona virus second wave covid-19 je total bhabe je speed khaite dangerously je bisarjagi tongo tei tabuk nani khoroksa friend Delhi o tongnai belai ke bokha geleijak kwbangma bini staff rok second wave ni covid-19 o affected tei Delhi o khnamani roost situation kwbangma jagao no chini Tripura o bo kwbangma cases barewai tongo ar per day vaccination ni pore bo per day 3000 around mortality rate eba khaba borok thui tongo khiaba blaike careless thangnaini je corona puilani je phaimani oboni sebo onek gun beshi dangerous je khnamani mote aboni bagai chini borok rok sengra je lightly nai tongnai rokno kobogo tei chini Tripura mothani workers no bishes khai kobogo जों मिছিল मिटिं जे mass gathering खाइमानि kindly abono जों avoid खाइनायनि चेंखांकेनो जानाय जे जागाव जों ग्रुप खाइनाय बुथुमलायनाय जे पारा पारा रग मिटिं रग खाइमानि पाना सभा बाजार सभा जदि खाइमानि आबाहायरनो जदि पाना सभा रनो जों तुरुक तुरुक जों कमाय रेखांके जानाय कारण खुबै डेन्जारेस बेलाय वानाजाक जत नगन बसाबतै tongo aboni bagai जों निजेबो कयेक दिन yang रेंजागै गुरिमा tongo आं निजे डिसाइड नाखा ससियेल डिस्टेंस मेंटेन खाइनाय दाक्तिनि जों जानिजा अ जे सिचुएशन हामिया जराव जों आइसोलेट ओंथामा खागोन चाव काके aboni bagai borok हाव जों जागाय उथुमलाया करिनाय तै विशेष खायसिनि जे जनप्रतिनिधि तंनाय रक जोंबो ताबुक जे पारा पारा गुरिलायमानि चिनि जरा लिडार्स रक पारा पारा borok उथुमलायमानि आबो रनो दाक्ति एभॉइड खायकेन जानाय कारण ताबुक कोरोनानि जे सेकेंड वेव बेलाय डेन्जारेस नि खनाबो चिनि borok rok एमते संख्या कम जों जद कोरोनानि वेव गोबां चिनि ताखौनो जदि खोमा खांके गोबां लिडार्स जदि जों खोमा खांके चिनि थिनांनि बागै बेलायखे साया खालायनाय आबोनि बागै मनानि रिक्वेस्ट प्लिज जे गैदरिंग ससियेल डिस्टेंस मेंटेनिंग खायाखैनाय जे जों सिबायरमना लायमानि जों जे हाव अर जागाव कुथुम लायमानि आबार रकनो जों एभॉइड खाइमा खांके बेलायखे जानाय अ मुहूर्ते बेलायखे रिक्स मी तंगो कारण चिनि बरफ रक थांनाय फार्स्ट कोरोना वेव आसगंलिया किसेमसे बरफ देराखा थैका किन्तु ताबोनिबो किन्तु बेलाय डेन्जारेस आबोनि सिरियासनेस न जदि जों बुजिया खांके बेलायखेनो हालक चित्र नायफायनाय सालो आबोनि बागै मनो खुलुमै याकर जखायनाय जतन कबक जाओ प्लिज जानि जे सेफ्टी दफानि सेफ्टी ते चिनि लोकरनि सेफ्टी नि बागै वानसगै जों स्टेप जों माना हारनाय चिनि जे केयारलेस लाय तो बननो जों
खुंजु कुक्रक खायनो मकल कुक्रक खायनो जों बसखांनि साला जाते सिनि दफावो कर'नानि जे सेकेंड वेव नि जे डेंजरस भाइरास सरगै मानियाना तै खालामनो बागै जों एडभान्स न जों डिसिसन मारनाय एडभान्स न जों प्रिपारेशन मारनाय तै गोबां ककसालिया जतन काहाम तंबायदि जतन काहाम करं तंथों जतन आयुग्लक थों आसिक सावैनो दिनैनि जे शर्ट मेसेज ओ जे सीरियस अब न किसे सीरियस ना बायदि नरबो जतन मेसेज लायदि जानि जे अवेयरनेस खालिदि अवेयरनेस खायमानि लगे लगे जतन एभॉइड खालामनो चेंज दे आंले खोनासंनायनि बिषयखौनो आं मोटामोटी आइसोलेट खालामनो मान सगै दंगो सिनि दफानि सार्थे सिनि बर रग लुकुरनि सार्थे सिनि फैमिलिनि बर रगनि सार्थे हामबाय।